खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान बोसोर नोंथांखौ फिन खेबसेफोर बावबाय सय माजे जुफावनाय महर लानसिना बर दामुगै इमफ्राय ब्लगखौ जों चेनेल जाबाय हारिमुनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय मैयाथ' सानसे ब्लग टक जेबो लायासै दाख्लै बिथाङा थांबाय मैया सानसे जाबाय ओमफ्राय दिनैसो ब्लगखौ आङो एसे ब्लग लानोसै नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै बोसोर नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो बेनिफ्रायहाय सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय फिसालानिबो आनजाद सोलिगासिनो दं नालाय एसे थाफाबायनानै नै आं मालाय सेपासेट खामानिया गोलैसोनानै दङ ओमफ्राय ओरैहाय नै टेनटेने मालाबो सफैनानै अন্য खामानिया गोलैसोबा बेखौ एकदम गोलैसोलाया आरोना माने आङो रुनानै लाबाय गाइखेर लाबोग्रा बिथांनावनो माने बिहरफादों आङो लानानै फैदों ओमफ्राय मा होनना बुंनो आरोना बारा मोजां बेदर मोनबोआसै आंबो बारा थाब बुंहरनो रोङासै हाराजों मोदोम दाजाबनाय आंनि थाखायथ' अके खिन्थु फिसालानि थाखायसो दिगदार जासिगोन आरोना बेफोरखौनो बस' होनांसिगोन आरोना बेफोरखौनो बस' होनोसै एक फवा नाफार एक फवा माने आं दिनै लागावगोन आरोना ओमफ्राय मावला मावले स्रां जानानै एबार नोरैहाय फुरा दालिजों ओंखामबो जानखाबाय माने गाबखांबाय बिसोरो ओमफ्राय नै दाग आं ओरै रेडि खालामना लाजोब्बाय एवनोसै थाव होआ सानदां मानो होनबा बेयावथ' थाव गखागोन नालाय मेजेम ओमफ्राय आं गाजर जाया होनबाय दिनै गाजरखौनो उफुरावसो लुखायनानै दोननांबाय आङो उफाय गैया नङाबा दानो बाथोन खालामजोबगोन आंहा केरेला माबाखानाय दङ बेखौसो जानो नागिरदों ओरैनोबा बिमानाबो जाथारासै ओरै गोखा ओरै गोखै मिक्ससो जालाबायनांसिगोन गाज्रि जानोसै नालाय माथो फैबाव आरो थाइबेंबो दङ नै रेडि लाखाबाय आं माने मा होनना बुंनो आरोना संग्रोनोसै आं थाइबें गैया आंनाव नों गाजरखौ हागोन ना हाला गाजरखौ दाहासै दे नै थाइबेंखौ हादो जानोसै न' थां गाजरखौ दाहासै दे माने मटराबो जिनबाय नै मा होनबावनो बेयावनो लगायनोसै आं हा मैगंखौलाय बबेयाव दोनखोमानानै जानांगौ जाखो आंलाय बबे गद्रेसाव खालामारिनानै सेस थाव होआ सानदोंब्लाबो नैबेखौ आं दालिनि थाखाय थाव सेरनांबाय आरोना ओरैनो आं बानलु जिख्लाबसे होखादां बारा होनो मोनाहाय बानलुफ्राबो आरो दुन्दियाबो होनो मोनबावासो बेखौ दालियाव हरनोसै बेयावनो बेखौ लागावनोसै आरोना टमेट'जों बिलाय माथो मालाय दसे उनावबा गावबा आराम थाव ओंखारबाय ओमफ्राय दासो आं नैबेखौ हरनोसै आरोना फार्स्ट हरबा खामथाबजोबो ना ओमफ्राय दा हरसै माथो दालियाबो ओरै गोदौगासिनो सामब्राम गुफुर गरसे देना हरलायनाय आरोना दसे उनाव सिबाय नै ओमफ्राय एकदम हिट जाबाय आरोना सामब्रामबो खामस्लाबनो मोनासै जेबो खामस्लाबनो मोनासै मोथो एवगासिनो दङ एसे थाव बख'बावनानै बेखौ हरनोसै आं एसे एवबावनोसै र' खोबहाबनो सामब्राम गुफुर हाइजें देनायखौबो हरखाबाय बास ओमफ्राय ओरै नायदो सिबिना हरहोलां बिदिनो होलां जानांगौ ना गारनांगौ दा बिमाया भगबान ओमफ्राय ओरैनो हिट गोदौगासिनो दं आरोना गोदौनो माने एवगासिनो आरो आयै इसोर बुर जालागासिनो नै अनलि गावनिल' थाव दालि सालि नाङा ओमफ्राय फिसाजोखौ सोंबाय जागोन होनो जाया होनो जागोनबोदां होननानै संबाय आरो आङो ओमफ्राय ओरैबो हागासिनो दं आङो नै गोखैजों गोखाजों दाजाब उदै सिङाव मा जाहैयो जाहैसिगोन आरो ओमफ्राय नायदो दसे उनाव जादोल' होननाय बायदि खिन्थु एसे दै होनानै गोदौ होगोन आरोना बिदिनो दोनहैफिनगोन नांगौबा बास ओमफ्राय नै बिमाया एसे गोरान फाजा बायदि एवनो नागिरदोंमोन फिसालाया बिदिसो जानो जालायबाय माने रोसि जानो आरो इयो मा होनना बुंबावनो एसेबाबो गोथाव जायो नै दोनबाय एसे ओरै सोलाबायबो आङो ओमफ्राय जाबाय आरो संख्रिबो ओमफ्राय ओरैहाय डाइरेक्ट भाजिखौ एवनोसै आङो मा जाखो सुना आदामोनसो आलासि फैदों नालाय बिसोरनिखौ नायनानै बावबाय आरो गावहा जाबाय सुनाखौ बियो बिदिनो जायोबालाय आरो माथोबाव मोनबाय ओमफ्राय फिसालाखौ जाहोखांबाय टिउसनाव थांबाय माने सानसुआव टिउसन लागोन आरोना ओमफ्राय फिसाजोआ ओरै जागासिनो माबा दालिजोंबो जानो माबा घिजोंबो जानो जेरै जायो जाथोंसैल' आरोना बिमायाबो रेडि आयै माबाखौ लानो बावबावबायसो आं थिथा केरेलाखौ र' हटेलसो दिनै आंनाबो आरोना सिन्था गैया नै जानाया माथो होनबावनो ये देखो आरोना आंनि अबस्थाखौ माने बोथोर गरमजों ओमफ्राय
गरम मेजेम जानायजों जुनारफोर हायावनो दामफ्लाय जिरायबाय आरोना बग्लाबलायनानै आजिखालि खामफ्लायफ्राव जिरायबाबो प्लास्टिक खामफ्लायफ्राव माबा गेगा बायनोसो नागिरो आरोना बिराद हेभि जाबाय नालाय मा होननानै बुंनो मानसिफ्रा बेदर फिसा जानानै हेभि जादों सानगोन बाट ना बिथां फैनायाव बहुद खम बेदर जाजादों एबार अमा बेदराथ' माने खनथाम खनब्रैसोल' होनजागोन आरोना बेनिफ्राय आरो गेजेर ना जादों थेवब्लाबो मिरामिसानो जानानै थादों थेवब्लाबो नायदो लागाथार बिथाङा थानाया एबार 23 ना 24 डेसनि फैदोंमोन बियो ओमफ्राय एफाजोंनो बेहायनो माने मानिबा बन्द' एसे बारायनानैसो गोबाव जाबाय बुस्थुआ 1 मास जाहां जाबाय ओमफ्राय बिनि सिगाङावबोथ' फैदोंमोन 15 दिन सिगाङाव 15 दिन थानानै आरो सुटिखौ फैफिनदों हाय प्रभु हाय माने बेदर फिसा जायाबाबो जुनारफोर ओंखामफ्रा आंना बिराद देरिके जानाय मोनाफ्राव 10टा 11टायाव ओंखाम जानाय आरो एखमबा 6टा 7टा 8टाफ्रावबो सिंग्रा लाबना होफैनाय रोगानानै होफैनाय बिदि दङ नालाय एकदम फुरा हेभि आरोना आं जै बारायदों आंबो देहा गोसो मोदोम होसारजोबखादों आरोना फ्रि हगारखादों जेसेबां बारायथोंसै बे गोजां बोथोरा होननानै बिथां थांबा आं सुरु खालामसै बिदि साननानै आरोना सुरुआथ' मालाबानिफ्राय सानो खिन्थु खालामनाय जाया खिन्थु एबार सानथारबाय आङो ओंखायनो एबार दा अमा बेदरखौ जानानै एसे गोबाव जाथ'ला ओमफ्राय बुस्थुफोरखौ एसे फल' खालामफिनसै सानबाय बेनिफ्राय सोरबा आगैमोना आगोलावबो बुंदोंमोन आरो दाख्लैसोबो माबा ओंख्रि संनायाव सासे आगैया बुंदोंमोन आब' संनाय भिडिअखौ देखायबाय नालाय जानायखौबो देखायाबा एसे आद्रा मोनो होननानै थ' आंना केमेरा आरि सेटआप खालामनो बारा जायगा गैया स्टेन्डारि बारा मोजां बुस्थु गैया नालाय ओंखायनो आङो जानायफोरखौ माने मोजां एंगेलजों लानाय जायाबा जानायखौ समायाना मोजां नुवा नायनो इन्ट्रेस्ट मोना थेवब्लाबो आङो सिदामब्लेले जिरायनानै एसे जाबाय आरोना सिनाफोर नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनजोंनो केमेरा अन खालामनानै जानोसै होननानै नायदो ओमफ्राय जानायफ्राबोथ' माने एसे एनैजों गोजोनखाया जाबाथाय जाबाय ओमफ्राय जेला खालामनोसै आरोना दा आं रेगुलार कन्टिनिउ खालामसै सानबाय आरो बिनि गेजेराव फिसालानि एगजाम फैलायबाय आयौ नायसै आं केमेरायाव बांसिन अभार दांखोखौ नुबाय माने आयनाखौथ' बिराद खम नायसै आङो दा मा होनना बुंनो जाग्रा फसायग्रा मानसि बेदर फिसा नांलाया आरोना ओरैनोबाबो माने ओंखामफोरा खहाबखायो नालाय आलु बाथोन गुदुंबाबो ओंखाम खहाबो आरो बिनि सायाव टाइम टेबोल गैलाथ' सुनाफोर आं जानानै लागोनसै आंनो माबा मोनसे नांबागौबो जानो हागौ ओमफ्राय जाबाय लोंबाय आरो स्रां एकदम साफा खालामखाजोब्बाय आङो नै जानाय जायगाखौबो एसे साफा खालामबाय आरोना आरो सिन्था गैया दंबावोसो आरोना भाजायाबो दङ दालियाबो दङ आरो मा होनो बेदरा खयएकथा दंबावो फवासे बेदरा आरो माथो बेसेबां ना मेजेम हावलिला होमबाबो खयएकथा दङ ओमफ्राय टमेट' एसे दंबावो आरोना सिन्था गैया मोनानि आदाराबो आरोना जाबाय नालाय थुसोथारगोन होननाय बादिसो ओमफ्राय आरो ओरै माथो होनना बुंबावनो जाब्रा अरायसम बिदिनोसै माखासे थुसो थिखोखांबाय ओमफ्राय आरो ओरै माखासे जाब्रा दङ मैया बेलासियाव सुनाय नालाय ओमफ्राय दहाय फुङाव एसे लामनायखाय दङ बेफोरो बिथांनिबो गानसिरि गरम बोथोर हाबबायना गरम बोथोरनि जिफोरखौ सुस्रिं खना दोनसै आरो आंनि आलमारियाबो बिराद लेथेर जाबायमोन गोजां बोथोरनिखौ गोजां बोथोर आलदा गरम बोथोरनिखौ गरम बोथोर आलदा खालामनानै स्र' खनस्रांजोब्बाय आं बेफोरलाय मा होनना बुङो फिसाजो दानो गावनिखौ अबेबा सिंनिखौ हानगोन सोरबा फैबानो गोदान दंबा सिंनिखौ हाननानै देखायहैयो खुनु कट गैया आरोना बेफोर बाथो खालाय गुसायमोन एसे स्र' जाथ'बाय आरोना ओमफ्राय दा खनस्रांसै आरो बेफोरखौबो खनखानोसै आङो नङाबा बोरैबा बिसिनायाव गोलैदावबाथाय गैला आरोना आंजों दा बिथां थानाय समाव बिदिनो जागासिनो दंमोन आङो एकदम सानावबो 2टा 2:30टायाव ओंखाम जानोसै दाना मा खालामनो जेबो मावख'नो हाला जाहैनोसैना एसे रेस्ट लानाय टाइम जाहैनोसैलाय गैला फोद्दा जानोसैलाय आरो मोनायावबो 10टा 11टायावसो जानोसै मा खालामनो थांलाय फैलाय खालामनो जेबोआनो टाइमानो मिलायलाबा गैला बिदिनो बुसिन बुनानै एकदम 6-7 केजिया ओरैनो बारायखाबायदां आङो बे थानाय समनिफ्रायनो आरोना जेरै थेने खमायदोंमोन ना गेजेरावनो एख' नंला बेफोरो माथो खालामबावनो जोंनाखौ खनना लास्रांसै आङो गय थफासे दंमोन आरोना बिथां जालांफोरलाय बेखौबो ख्लेब जाबाय आङो ओमफ्राय मा होनो सुनाफोर बिथां थांनायनि दुखुजों जादोंहाय आङो मोजां आरोना जानो मोजां जादों आं बिथां थांबा जागोन होननानै थाखादोंमोन खनसे जास्रागोन ओमफ्राय जाथ'ला होननानै सानखानायमोन नालाय बेनिफ्राय मा होनो बिथाङाबो सहैसिगोन होनदोंमोन सहैबायानो बिसोर जोंबो सहैबायानो बिथां सहैखांनायजों जाबजोंसो आंबो भिडिअखौ माने भिडिअखौ आपल'ड होनाय जासिगोन आरोना बिथां सहैगुलायबाय ओमफ्राय आं बसिया गोसोखौ सुखुवा उसा बादाव मोननानै माने भिडिअबो खालामनो गोसो जाया मानो गोसो जाया बिदि थादोंमोन आरोना अब्लाबो अमा बेदर जाबाय जेथिया बेखौ एसे नोंथांमोननो सेयार खालामबाय जाखोमानो रोङा नालाय दा जेखियानो जादों आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै फिसा बेखौनो सेयार खालामबाय जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो दंबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच ओमफ्राय
आं जाखांना थोरसि लथा सुखांगौ मागौ साफा खालामगौ मानियावनो मालाय सासे दाखालि लोंनानै आया आया बेल' मानसिखौ गैला सेस